खुलुमबाय स्टुडिय'आव आं राजिब बसुमतारी BoNSU आफादा लासै लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ थारैनो नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे BoNSU आफादा BPFनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गेदेर सोंथि। दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु BoNSUनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी। बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि। बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रांमारसिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदोंदि BoNSUआ मोनसे BPFनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिय'आव आं राजिब बसुमतारी BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ थारैनो नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे BoNSU आफादा BPFनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गेदेर सोंथि। दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु BoNSUनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी। बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि। बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU
BoNSU आफादा जोबस्रां मारसिंगोन नामा मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदों दि BoNSUआ मोनसे बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजिब बसुमतारी। BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ थारैनो नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे BoNSU आफादा बिपिएफनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा बे मोनसे गिदिर सोंथि दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु BoNSUनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रां मारसिंगोन नामा मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदों दि BoNSUआ मोनसे बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजिब बसुमतारी। BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ थारैनो नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे BoNSU आफादा बिपिएफनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा बे मोनसे गिदिर सोंथि दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि
डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु बंस'नि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै इउपिपि दोलोआव जगदान जाफैबाय। आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी, बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि, थामहिनबा मिरु बंस'नि भाइस प्रेसिडेन्टमोन, थामहिनबा लोगो आफादगिरिमोन। आरो थामथियाव जादों राजेश दैमारी, जेनेरेल सेक्रेटारि, गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि। बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रां मारसिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदों दि BoNSUआ मोनसे बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी। BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे BoNSU आफादा बिपिएफनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफ्रा आरो सोर दैदेनगिरिफ्रा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों। आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन। आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु बंस'नि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै इउपिपि दोलोआव जगदान जाफैबाय। आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी, बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि, थामहिनबा मिरु बंस'नि भाइस प्रेसिडेन्टमोन, थामहिनबा लोगो आफादगिरिमोन। आरो थामथियाव जादों राजेश दैमारी, जेनेरेल सेक्रेटारि, गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि। बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रां मारसिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदों दि BoNSUआ मोनसे बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी। BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे BoNSU आफादा बिपिएफनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन।
थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गेदेर सोंथि। दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु BoNSUनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रांमारसिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदोंदि BoNSUआ मोनसे BPFनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी। BoNSU आफादा लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे BoNSU आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव BoNSU आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSU आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे BoNSU आफादा BPFनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो BoNSU आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गेदेर सोंथि। दानिया फैदों बे समाव BoNSU आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा BoNSUनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो BoNSUखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाफैदों। मिरु BoNSU आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु BoNSUनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा BoNSUखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी बिथाङा BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु BoNSUनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला BoNSUनि गाहाय नेहाथारि बिथाङा BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो BoNSU आफादा जोबस्रांमारसिगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव BoNSUखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो BoNSU आफादखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना BoNSU नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदोंदि BoNSUआ मोनसे BPFनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव BoNSUनि गोबां दैदेनगिरिफोरा BoNSUखौ नागारनाय जादों नामा आरो BoNSUखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव सिखांगासिनो दं।
खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। बनसु आफादा लासै लासै राजखान्थि हानजायाव गुस्लायलांबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नंगौ थारैनो नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2 बोसोरसो सिगां बे बनसु आफादा जोनोम जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समाव बनसु आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बनसु आफादखौ नागारनानै राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय थानायखौ नुना मोननाय जादों आरो माखासे समाव आरो गेजेर समाव बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन जे बनसु आफादा बिपिएफनि मोनसे आखान्थि होननानैबो गोबां दाबि दैखांबोदोंमोन। थारैनो बनसु आफादा राजखान्थि आफादनि विंस नामा? बे मोनसे गेदेर सोंथि। दानिया फैदों बे समाव बनसु आफादखौ नागारनानै माबे दैदेनगिरिफोरा आरो सोर दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना नुखादों जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों बिथांमोनानो जाहैबाय डिसप्लेनि गेजेराव नुनाय बिथांमोनानो जाबाय साफा बनसुनि गोख्रों दैदेनगिरिमोन आरो दायो बनसुखौ नागारनानै दायो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। मिरु बनसु आफादनिनो गाहाय नेहाथारि डक्टर निजोम ब्रह्मआ सासे मिरु बनसुनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा बनसुखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय आरो नैथियाव जाबाय सन्जय नार्जारी। बिथाङा बनसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङाबो सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा मिरु बनसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन थामहिनबा लोगो आफादगिरिमोन आरो थामथियाव जादों राजेश दैमारी जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि एबा उदालगुरि जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि। बिथाङा बनसु आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो बनसु आफादा जोबस्रां मारसिंगोन नामा? मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बनसुखौ थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बनसु आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो जाय बिथांमोना बनसु नागारदों बिथांमोना गोबां समाव दाबि दैखांबोदों दि बनसुआ मोनसे बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजखान्थिजों लोब्बा थानाय आफाद होननानै दाबि दैखांदों। थारैनो बेफोरखौ मिन्थिनानै बे समाव बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा बनसुखौ नागारनाय जादों नामा आरो बनसुखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जादों नामा? बे मोनसे गिदिर सोंथि।